खख्लाबारि बियाबाव UPPL राजखान्थि हानजाया जेननायनि मोनसे रेकर्ड गैया। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बे समाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो UPPL राजखान्थि हानजानि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां फैलाजे बरगयारिनि गोनां आरो गेबें बाथ्रा। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव खख्लाबारि बियाबाव सिगांनि जुदि जारिमिनखौ नायोबा 2015 मायथाइनिफ्रायनो खख्लाबारि बियाबाव UPPL राजखान्थि हानजाया जेनफेराखै होननानै गोनां बाथ्रा बुंदों बिथां फैलाजे बरगयारि बिथाङा। फैलाजे बरगयारिनि मोनसे गोनां आरो गोख्रों बाथ्रा जे बे समाव बिसायख'थिनि दोहौआ गासिबावबो सोलिबाय दं आरो बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बे समाव फोसावदिं हाबाफारि एबा गुबुन गुबुन जायगायाव गुबुन दोलोनिफ्राय फैनाय बिजाथिफोरखौ बा फैनाय बे समाव सोद्रोमाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोनो। थिग बेबायदिनो खख्लाबारि ब्लक APBनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे लेङाइ आफादगिरिजों लोगोसे सा 11 सोद्रोमाफोरा UPPL आव हाबफैदों आरो बे हाबफैनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फैलाजे बरगयारिया बुंथिदों जे खख्लाबारि बियाबाव सिगांनि जुदि जारिमिनखौ नोजोर होयोब्ला 2015 मायथाइनिफ्रायनो खख्लाबारि बियाबाव UPPL राजखान्थि हानजाया जेननायनि रेकर्ड गैया होननानै बाथ्रा बुंथिदों एबा बे समाव जारिमिनखौ नायोबा रोखा मिथिगोन होननानै बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समावबो जेननायनि बाथ्रायानो फैया होननानै बाथ्रा बुंदों फैलाजे बरगयारि बिथाङा। आरो बिथां फैलाजे बरगयारि बिथाङा बुंथिदों जे गुबुन गुबुन राजखान्थि हानजा दङ, BPF राजखान्थि हानजा, बेनि अनगायै कंग्रेस राजखान्थि हानजा, APB दङ। दा गुबुन गुबुन राजखान्थि हानजायाबो गावनि बिजाथिखौ देरहागोना बुंखागोन, माब्लाबाबो जेनगोनखौ बाथ्रा बुंखाया। नाथायबा बे समाव जारिमिनखौ नायोब्ला जारिमिनखौ जों जुदि सिगांनिफ्राय नायोब्ला 2015 मायथाइनिफ्रायनो UPPL राजखान्थि हानजाया खख्लाबारि बियाबाव जेनफेराखै आरो इयुननि समावबो जेननायनि बाथ्रायानो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैलाजे बरगयारि बिथाङा। फैलाजे बरगयारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि। सा 12 APBनि दैदेनगिरि सोद्रोमाफ्रा दिनै UPPL हानजायाव UPPL हानजानि देरहागोनखौ रोखा नुहुरनानै एबा UPPL हानजानि जिथु आइडिय'लजि बेखौ मोजां नुहुरनानै जोंजों आखाइ हमफैदों। दा बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबाय, खोब गोजोननाय मोनदों। APP हानजानि खख्लाबारि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट आरो माखासे एक्टिभ मेम्बारफ्रा जोंजों दिनै UPPL हानजायाव आखाइ हमफैबाय। जिहेतु APB हानजानि गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनैहाय रिजिगनेसन होनायखौ जों नुनो मोनबाय दङ, माबायदि जाहैगोन बिथांमोननि थासारिया इयुनाव? मिडियानि गेजेरजों जोङो सम सम नुनो मोनदों, माने जोंहा APBनि मानिजाथाव आफादगिरि बिथां मेडामा गोबां जायगायाव गिदिंनानै गावसिनि राजखान्थिखौ एसे अर्गेनाइज खालामदों आरो गोबां जायगाफ्राव डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि दानायखौ जोङो नुनो मोनदों। खिन्थु बेजों लोगोसे एखे रोखोमैनो जोङो मिडियायाव गोबां समाव APBनि दैदेनगिरिफोरखौ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव जगदान जाफिननायखौ नुबाय थादों। दा एखे रोखोमैनो जोंनि खख्लाबारि ब्लकआवबो दिनै APBनि ब्लक कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारिखौ लानानै गोबां सोद्रोमाफ्रा दिनै जोंजों जगदान जादों। थ' बेखौ नायोब्ला APB राजखान्थि हान्जानि जिथु फैबाय थानाय जिथु बिसायख'थिनि जा थासारि, बे थासारिखौ माने खोब आसा गोनां बायदि नुहुराखै। खख्लाबारि बियाबाव BPF हानजायाबो जिथु गोख्रों जों बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनबाय दं। बिथांमोना UPPLखौ बिग जिर' होननानै बुंदों। थारैनो UPPLआ बिग जिर'मोन नामा खख्लाबारि बियाबाव? दिनैनि समाव नैबे जिहेतु बिसायख'थिया खाथियाव सफैबाय, बिटिआरनि जा बिसायख'थि बे माने सेप्तेम्बरावनो जानो थांगासिनो दं। दा बेखायनो गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलो लोगोसे जायफ्रा गावबागावखौनो बिजाथि महरै गथायनो नागिरदों नैबे बिसायख'थियाव, दा बिथांमोना गावबागावखौ बयबो क्लेम खालामनानै लागोन। दिनै बे समस्थियाव आंनो देरहागोन, बे समस्थियाव जों पार्टियानो देरहागोन, देग्लाय जोंनि सरकार दागोन, थ' बेफोर खोथाखौ बुंबाय थाखागोन। दा खख्लाबारि समस्थियावबो बेवहाय BPMल' खोथा नङा, BJPआबो बुंदों जे देग्लाय खख्लाबारियाव BJPआनो देरहागोन। आरो बेजों लोगोसे कंग्रेसआबो बुंदों, कंग्रेसआबो गेलेगोन देग्लाय खख्लाबारियाव, जे कंग्रेसआबो देरहाखागोन होननानै बुंदों। जे गुबुन गुबुन जायफोरा बिसायख'थि गेलेगोन दिनैनि दिनावहाय खख्लाबारि समस्थियाव, बिथांमोना बयबो क्लेम खालामनानै लादों। खिन्थु रियेलिटियाव जोङो बारबोनाय जाफोर बिसायख'थि, बे बिसायख'थिनि जा हिस्ट्रिखौबो लायोब्ला जों नुगोन 2015
15 सननिफ्राय दिनैसिम इउपिपिएल हिसाबै बे कक्लाबारियाव जेनफैयाखै आरो जेननायनिबो खोथा गैया मानोना कक्लाबारि समस्तिनि बयबो रायजो राजा बिथांमोना जोंनि ओनसोलखौ अल राउन्ड डेभेलप खालामनांगौनि थाखाय बारलांनाय बे मोनथाम मोनब्रै बिसायख'थियाव इउपिपिएलनो भट होबोबाय थादों। गाबोननि दिनाव जायफ्रा थांनाय 5 बोसोर 6 बोसोरनिफ्राय इउपिपिएलनो भट होबोबाय दङ दिनैनि दिनाव बिथांमोना गुबुन पार्टिनो भट होनायनि खोथा गैया। दा बेखायनो आं बुंगोन जाय जियानो बुङाथों माने बे कक्लाबारि समस्तियाव इउपिपिएल हान्जाखौ दिनैनि दिनाव रावबो फेजेननो हानाय नङा। जिहेतु बिपिएफआ सरकाराव फैफिनब्लाथाय गुबुन गुबुन हाबाफोरखौ मावगोन होननानै बिथांमोना फारिलाइ दिहुनदों जेनेबा हानि समस्याफोरखौबो क्लियार खालामगोन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंबाय दं। हानि समस्यानि खोथा बुङोब्लाथ' हानि समस्यायाथ' दिनैनि खोथा नङा। हानि समस्याया जोंनि माने गोलाव समनि समस्या। बे समस्याया जेलानाखि बिपिएफआ सिगाङाव जिखिनि माने गोलाव सम माने सरकाराव दंमोन बे समावबो जोंनि हानि समस्या दंमोन। खिन्थु बे समावहाय बिसोरो 16,000नि बारा बिथांमोना हानि समस्या 16,000 फेमिलिनि बारा बिथांमोना हानि समस्याखौ फोजोबनो हायाखैमोन। खिन्थु जों इउपिपिएल हिसाबै बे 5 बोसोरनि गेजेराव 2.5 लाखनिख्रुइबो बांसिन फेमिलिनि जिथु हानि समस्याफोर बे समस्याखौ जोङो फोजोबनानै होदों। आरो साननैसो उनाव बिसायख'थिनि आगोल गोबां न'खरफोरनि जे माने हानि पाट्टा बे हानि पाट्टाखौ राननो थांगासिनो दं। जे कक्लाबारि समस्तियावबो जोंहा हानि समस्याफोर दङ। बे कक्लाबारि समस्तियाव थानाय जे हानि समस्या बे हानि समस्याया दिनैनिल' नङा, बेयो दिनैनिफ्राय गोलाव बोसोरनिनो मोनसे जोंनि जेंना बियो। बे जेंनाया बिपिएफआ जेला सरकार सालायबाय दंमोन अब्लाबो दंमोन। दा बिथांमोननि टाइमाव खालामनो हायाखै। गाबोननि दिनाव जे बिथांमोना खालामगोन बिनि मा गेरेन्टि दङ। जों खिन्थु इउपिपिएल हिसाबै आं दहाय बुंनाय बायदि जों दिनैनि दिनाव 2.5 लाखनिख्रुइ बांसिन फेमिलिनो हानि पाट्टा राननानै होबाय। आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि हानि समस्या दं बे हानि समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय बिटिआर सरकारा खामानि मावबाय थादों। आरो जोंनियाव थानाय जा एफआरसिफोर दङ, जाफोर कमिटिफोर दं, बे कमिटिफोरजों क्लसलि थाफानानै जोंनो बेफोर खामानिखौ बेफोर समस्याखौ बोरै फोजोबनो हायो बेखौ जोङो मावगासिनो दङ एफआरसि कमिटिजों थाफानानै। दिनै जोङो डाइरेक्टरखौ लोगो हमनांगौ, फरेस्टनि रेन्जारखौ लोगो हमनांगौ सिएम सारजों रायलायनांगौ दं, बेखौ रायलायदों। फरेस्ट मिनिस्टारजों रायलायनांगौ दं, जों बेफोरखौ रायलायदों। जों बेखौनो आसा खालामगोन जे गुसुं समनि गेजेरावनो जोंनि कक्लाबारि ओनसोलाव थानाय जा हानि जेंना बेफोर जेंनाया सुस्रांजागोन। खिन्थु दिनैनि दिनाव बिसायख'थिनि समाव बयबो बेखौनो बुंगोन, बेखौनो खाबु लानानै बुंगोन हानि समस्याखौ जों फोजोबगोन, ओरैथोरै समस्याखौ जों फोजोबगोन। खिन्थु बेफोर जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय बिपिएफआ गोलाव सम मोनदोंमोन। बेखिनि समनि गेजेराव बिथांमोना खिन्थु बेखौ मावफुंनो हायाखै। गेजेराव बिसायख'थिया गोबां गैलिया। नोंथाङाबो सासे टिकेट दाबिदार, मा फोरमायगोन, माबायदि मिजिंथिदों टिकेट मोननायनि? टिकेटखौथ' आं सिगाङावबो बिदों, दिनैनि समावबो बिगोन, गाबोन इलेक्सन जायोबा आंनोबो टिकेटखौ नांगौ। बियो आलादा बाथ्रा जागोन। जायखिजाया आं दिनैनि दिनाव जितु इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि, आंनाव मोनसे दायित्व दङ। इउपिपिएल हान्जाखौ जेरैखि जाया जोङो कक्लाबारियाव जिहेतु देरहाखागोन, बे देरहाहोनायनि बिबाना आंनावबो थागोन। आरो फैगौ समाव जिहेतु इउपिपिएल हान्जायानो सरकार सालायनो थांबाय दं, बे दिनैनि दिनाव गेरेन्टेड। बे आं बुंनाय बाथ्रा नङा, बे आं सा बिजिरनानै बुंनाय बाथ्रा नङा। जोंनाव जितु इन्टारनेल सार्भे रिपर्ट, बे सार्भे रिपर्टनि गेजेरजों जों दिनैनि दिनाव बुंगोन जे गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला इउपिपिएलआ 25थानिख्रुइबो बांसिन समस्तियाव देरहानानै सरकार दानो थांगासिनो दं। आंनि बाथ्राया उनाव जागोन। खिन्थु नैबेखौ बुंगोन, आंबो सासे दाबिदार, मोननाय मोनैनि खोथाया उनाव जागोन। खिन्थु दिनैनि समाव जोङो जोंनि पार्टिनि थाखाय खामानि मावबाय दं। जोंनि पार्टिखौ गोबां भटआव देरहाहोनांगौनि थाखाय कक्लाबारियाव जिखिनि दायित्व दं बे दायित्वखौ आं